बयबो ज' ओंखारबोनानै जयन्त बसुमतारीखौ देरहानायनि थाखाय जों दिनै समायखिरा लादों गतिके खोब मोजां थासारि आरो क'क्राझाराव खोब साबसिनबाव क'क्राझाराव साबसिनबाव आरो क'क्राझाराव दिनै बिपिएफआ मोनसे बिरोधी हान्जा हिसाबै दंबाय थायो खिन्थु बिरोधी हान्जा हिसाबै बिथांमोना जेबो मावनो हायाखै नोंथांमोना साननानै नाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि काउन्सिलाव बिथाङा बिरोधी दलनि दैदेनगिरि नाथाय बिथाङा दिनैसिमबो बिटिसि काउन्सिलाव जेला एसेम्बलि जिरायबाय सानसेबो नुजाहैयाखै थ' बिनिफ्रायनो जों बुजियो बिथाङा बिरोधीनि जे माने बिरोधीनि दोलोनि जे मोनसे दायित्व बेखौबो लानोबो रोङा लायाखैबो अहंकारि भाबै बिथाङा सोलिबोबाय थानाय जादों थ' गतिके रायजो राजाफ्रा स्पस्ट नुबाय बे बिरोधियाव थानानै मोनसे माने सरकारखौ मोजां समालोचना खालामनानै सरकारनि खामानिखौ मदद होनो बिथाङा रोंनायबो नङा खालि बे अहंकारि भाबै दिनै सरकारनि बाहेरायाव थानानै बायदिसिना बांसावबाय थादों दावराव दावसि खालामनो थाखाय नाजाबाय थादों बे बाथ्राखौ बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोजाङै बुजिबाय गतिके एइबार बिपिएफखौ रायजो राजाफ्रा जिर' खालामनानै जोंनि इउपिपिएलनि बिजाथि इन्डियानि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ 100% देरहाहोनांगौनि थाखाय बयबो समायखिरा लाबाय आरो बेनो जानो थांगासिनो दं दरं उदालगुरि लकसभा समस्तिनि थाखाय नैबे रौतायावहाय मोनसे सुबुं गौमा खुंनाय जादों आरो बे सुबुं गौमा हाजार मानसिफ्रा दिनैहाय नुजाफैदों आरो बे गौमायाव जोंनि भारतनि भारतीय जनता पार्टीनि आफादगिरि जेपि नाड्डा बिथाङा बाहागो लागोन बेवहाय हाजार मानसिफ्रा बाहागो लादों आरो बयबो रंजा खुसियै दिनैहाय फैगौ जि 26 तारिखआव जानो गोनां जोंनि दरं उदालगुरिनि जि बिसायख'थि लकसभानि बेवहाय जोंनि पार्टी जोंनि जि बिजाथि दिलीप शइकिया बिथांनो भट होनो थाखाय जों बयबो सांग्रां जाबाय जों बयबो थियारि जाबाय आरो दिनैनि जे जेपि नाड्डा बिथां फैनायनि उनावहाय आं सानो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो साबसिनै बुजिगोन आरो बयबो गोसो गोथारै ओंखारबोनानै पदमफुलावहाय फामे बिबारावहाय भटखौ होनो थाखाय आवगायबोगोन खोब मोजां थासारि बयबो दिनैहाय फुर्ति ओंखारबोदों दिनै जों बैसागुबो फालिदों लोगोसेयैनो नैबे गणतन्त्रनि देरसिन जे उत्सब जायखौ जों बिसायख'थि होननानै बुंनाय जायो बे बिसायख'थियाबो दिनै बाहागो लानो थांगासिनो दङ थ' मोननै जे मोनसे उत्सब बे पालन खालामजागासिनो दङ आरो जोंनि बे ओनसोलावहाय दिलीप शइकियाखौ देरहासार खालामनायनि गेजेरजों जों दरं उदालगुरिनि जे मोनसे ओनसोलनि जे जेंनाफोर बे जेंनाफोरा निस्सय मोजाङै सुफुंजागोन होनना बिसास दङ आरो जों जयैनो आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय बिटिसिआव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे सरकारा जे फारफ्रोमबो बिथिङाव जोथोन लानानै दिनै रायजो राजाफोरनि जौगानायनि खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ रायजो राजाफ्रा दिनै बयबो गनायदों बयबो दिनै बेखौनो हास्थायदों दिनै सान्थि फैबाय जोंनि ओनसोलावहाय गोजोन फैबाय आरो बे गोजोनखौ जोङो दोनबाय थानांगोन गोजोनजों लोगोसे जौगानायनि खामानिखौ जिथु मावबाय थागोन आरो दिनै आसाम सरकार बिटिसि सरकारा जौगानायनि खामानि मावगासिनो दङ गोरिब कल्याण आसनिफोर लानानै दिनै खामानि मावगासिनो दङ आसाम सरकाराबो मावदों बिटिसि सरकाराबो मावदों बे गासै थासारियाव बयबो रंजानाय फैदों गतिके एइबारनि बिसायख'थियाव खुनु बिरोधी होननाय गैला दिनै खुनु बिरोधीनि मानसिफोरखौ खामानि मावनाय नुवाखै बिथांमोना माने बिरोधीनिफ्राय मोनसे इलेक्सन गेलेनाय खुनु दौबो नुवाखै खालि जोङो माने इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि बिजाथि दिलीप शइकियानि थाखाय बयबो सांग्रां जानानै दिनै ओंखारबोदों आरो बेहाय मोनसे जोंथि अलंबार बायदि मोनसे थासारिखौ जों नुदों नाथाय बिरोधीनि जे मोनसे राजनिति बेखौ जों मोलेले नुनो मोन्दों थ' गतिके फैबाय थानाय समावहाय जोंनि बे दरं उदालगुरि जे समस्ति बेवहाय जोंनि एनडिएनि बिजाथि दिलीप शइकिया देरहागोन बे बाथ्राया रोखा जाबाय दिनै क'क्राझार लकसभानि थाखाय जोंनि एनडिएनि बिजाथि इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा दिनै नमिनेसन साबमिट खालामनाय जाबाय बे हाबाफारियावबो जोंनि भारतीय जनता पार्टीनि आफादगिरि जेपि नाड्डा बिथाङा बाहागो लादों आरो बिथांनि बाहागो लानायाव हाजार मानसिफ्रा दिनै गोजोननाय मोन्दों आरो बयबो ज' ओंखारबोनानै जयन्त बसुमतारीखौ देरहानायनि थाखाय जों दिनै समायखिरा लादों गतिके खोब मोजां थासारि आरो क'क्राझाराव खोब साबसिनबाव आरो क'क्राझाराव दिनै बिपिएफआ मोनसे बिरोधी हान्जा हिसाबै दंबाय थायो खिन्थु बिरोधी हान्जा हिसाबै बिथांमोना जेबो मावनो हायाखै नोंथांमोना साननानै नाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि काउन्सिलाव बिथाङा बिरोधी दलनि दैदेनगिरि नाथाय बिथाङा दिनैसिमबो बिटिसि काउन्सिलाव जेला एसेम्बलि जिरायबाय सानसेबो नुजाहैयाखै थ' बिनिफ्रायनो जों बुजियो बिथाङा बिरोधीनि जे माने बिरोधीनि दोलोनि जे मोनसे दायित्व बेखौबो लानोबो रोङा लायाखैबो अहंकारि भाबै बिथाङा सोलिबोबाय थानाय जादों थ' गतिके रायजो राजाफ्रा स्पस्ट नुबाय बे बिरोधियाव थानानै मोनसे माने सरकारखौ
मोजां समालोचना खालामनानै सरकारनि खामानिखौ मदद होनो बिथाङा रोंनायबो नङा खालि बे अहंकारि भाबै दिनै सरकारनि बाहेरायाव थानानै बायदिसिना बांसावबाय थादों दावराव दावसि खालामनो थाखाय नाजाबाय थादों बे बाथ्राखौ बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोजाङै बुजिबाय गतिके এইবার बिपिएफखौ रायजो राजाफ्रा जिर' खालामनानै जोंनि इउपिपिएलनि बिजाथि इन्डियानि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ 100% देरहाहोनांगौनि थाखाय बयबो समायखिरा लाबाय आरो बेनो जानो थांगासिनो दं। बिसायख'थिनि मुङै नाम्बार 1 खोथाया जाबाय मा जोंनि गेजेराव सान्थि फैबाय जों बेखौ गोजोनै लाखिनांगोन बिनि थाखाय जोंनि सरकारा मावबाय थादों। नैथियाव जाबाय जौगानाय बयबो जाथि जनगोष्ठीखौ जयै फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायानो जोंनि उद्देश्य जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि दंग' बान्दोनि बाथ्रा गोरिबफोरनि आसनिनि बाथ्रा दिनै बायदि आसनि लानानै दिनै गोरिबफोरखौ जौगाहोनो थाखाय रांखान्थि भाबै जौगाहोनो थाखाय दिनै आसनि लाबाय थादों दिनै न' होनाय जादों अरुणोदय होनाय जादों दिनैहाय रेशन कार्ड होनाय जादों आयुष्मान कार्ड होनाय जादों स्कुलाव दिनै फ्रि एडमिसन मोनो दिनैहाय स्कुलाव माने इउनिफर्म फ्रि मोननाय जायो सानसुनि आदार मोनजानाय जायो दिनै बायदिसिना दिनै माने खेथियकफोरनि थाखाय दिनैहाय PM किसान होनाय जादों थ' फारफ्रोमबो बिथिङाव फारसेथिं आरोबाव नोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोंनि आइजोफोरनो लाख कोटि बायदों मोनसे स्किम होनाय जादों जोंनि माने बिटिसिनिफ्राय 25,000 अलरेडि राननानै होनाय जाबाय दा जोंनि आइजो माहारिखौ जौगाहोनाय जोंनि फरायसाफोरखौ फोरोंनायाव जों राफोद खालामनो थाखाय जोंनि माने आबादारि बिथांमोनखौ जौगाहोनो थाखाय फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि बाथ्रायानो जोंनि एजेन्डा आरो बयनिबो खुगायाव बेनो दङ दिनैहाय जे बिटिसि ओनसोलावहाय जोङो जौगानायखौ नांगौ आरो जौगानाया एकमात्र जागोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60003822078822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।